खुलुमबाय दिनै 6 मार्च 2024 बुधबार गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय खानापारानि ताज भिभान्ता हटेल साखाथियाव गंसे पुलिस गारि आरो गंसे बाइकजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै बाइक सालायना थांनाय सुबुङा जिउ गोमादों आरो बाइकआव गाखोनाय सासे सुबुङा गोब्राबै जोखोम जादों। दा बेखौ एप'ल' हस्पिटालाव फाहामथायगासिनो दङ। थैनाय सेंग्रानि मुंखौ खौरां मख'नाय जायाखै। आसामनि लखिमपुर जिल्लानि सिङाव थानाय नारायणपुरनि मेकनावायाव सासे 11 बोसोर बैसोनि गथ'नि बेगआव पुलिसआ पिस्तल आरो गोबौ हाथियार सिखा खुख्रि बोखांनो हादों आरो गथ'खौ पुलिसआ उनाव एरेस्ट खालामनाय जादों। गथ'आ माकनावा दल साखाथियाव गिदिंबाय थानायखौ लकेलनि मानसिफोरा बेनि सायाव सन्देह खालामनानै बेनि बेगखौ चेकिं खालामना नायनायाव पिस्तल आरो गोबौ हाथियार एबा सिखा खुख्रिखौ मोननाय जादों। बेनि उनाव स्पटआव पुलिसखौ लिंहरनानै गथ'खौ पुलिसनि आखायाव गथायनाय जादों। हमजानाय गथ'नि मुङा जाबाय डेभिड, अरुणाचल प्रदेशनि सिङाव थानाय नामसाइनि थागिबि। कर्नाटकानि मांगालुरुआव सासे मास्क गानना थांनाय सुबुङा 3 सिख्लाफोरनि सायाव एसिड सारदों। जेब्ला सिख्लाफोरा गावसोरनि एग्जाम हल थांनो थाखाय हाबलांगासिनो दंमोन अब्लानो दायनिगिरिया हरखाब एसिडखौ सारदों आरो 3बो सिख्लाफोरा गाज्रियै एसिडजों खामजादों। दा बिसोरखौ गाज्रि थासारियाव फाहामसालियाव फाहामथायगासिनो दङ आरो जाथायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। जाथायखौ खालामनाय दायनिगिरि सेंग्रानि मुङा जाबाय आबिन, 23 बोसोर बैसोनि आरो बियो केरालानि थागिबि MBA फरायनाय सेंग्रा। आबिना 3 सिख्लाफोरनि गेजेराव सासे सिख्लाखौ गोसो थोयोमोन, नाथाय आबिना बे जाथायखौ मानि जाहोनाव खालामखो ना गावखौ गारनायनि थाखाय खालामखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। दा बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। गोजां बोथोराव बरफनि अखा फ्रि फ्रि हादों। जम्मु एन्ड काश्मीरनि सिङाव थानाय रियासीनि कुन्डारदान मरा गामियाव गोबां अखा हानायनि जाहोनाव हानि गंसे न'आ बायना गोलैसिननायाव सासे आइजो आरो बे आइजोनि 3 गथ'फोरा अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय आइजोनि मुङा जाबाय पाल्ला आख्तार, 30 बोसोर बैसोनि। बिनि फिसाजोफोर नासिमा 5 बोसोर बैसोनि, साफिना कवार 3 बोसोर बैसोनि आरो सामरिन कसार 2 बोसोर बैसोनि आरो जाथायाव गुबुन 2 बैसो जानाय सुबुङाबो जोखोम जादों। बिसोरनि मुङा जाबाय कालु 60 बोसोर बैसोनि आरो बानो 58 बोसोर बैसोनि। सोलायनायनि स्ल'गानजों BTC खुंथायाव फैनाय इउपिपिएल हानजाया दायो लाइमोनफोरनि गाज्रि नोजोराव दङ। दिनै BTCआव BTCनि बायजोनि मानसिफोरासो खामानि मावगासिनो दं होननानै लैहोर लैहोर गयारिया बुंदों। सर्स गैयै जादों। जोंनि BTCनि रायजो राजाया फैसा गैया, खस्थ' मोनगासिनो दं। मानो होनबा जोंनाव डिपार्टमेन्ट गैया। फैसा जे जोंनाव सर्सआ जे फैनांगौ बे डिपार्टमेन्टनि थ्रुयै जोंहा कालेक्सन जानानै सर्स फैयोमोन। दा दिनै सर्स गैयिनि थाखाय दिनै जोंनि रायजो राजाया खस्थ' मोनगासिनो दं। दा बे गथै गासिबखौबो लानानैहाय जोंहा दिनै प्रमद बर' बिथांनाव हिसाब लानो थाखाय जों लाइमोनफोरा जानजि खाफ्रागासिनो दङ। निस्सय जोंनि बिटिआर हालामावहाय मोनबा जिल्लाजों दिनैसिमावहाय फरायफुबाय थानाय स्टुडेन्ट बा बारग' स्टुडेन्ट बा लाइमोन सेंग्रा सिख्ला जाय बिथांमोना 18 बोसोरनिफ्राय लानानैहाय 30 बा 35 इयार्ससिम दिनै बिथांमोना जोंनि BPF राजनितिक दलावहाय 4000निबो बांसिन दिनै जोंनि पार्टियाव जयेन जादों माने जोंनि पार्टिखौ मोजां मोनना जोंजों खामानि मावनो थाखाय बिथांमोना दिनै ओंखारबोदों। फरायफुनाय बा शिक्षित लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना। दा बे बेलायावहाय माखासे बेरेखा दोलोनि दैदेनगिरिफोरा BPF हानजाया लाइमोनफोरखौ थगायनानै जयेन जाहोबाय थादों होनना बुंदों। बेनि सायाव मा फोरमायगोन? दिनै जोंनि लाइमोनफोरा जोंनि BPF राजनितिक दलावहाय गुड पलिटिक्स खालामनो फैदों। जिहेतु पलिटिक्सआ बेड पलिटिक्स आरो गुड पलिटिक्स दङ। जोंनि BPFआवहाय बिथांमोना गुड पलिटिक्स खालामनो फैदों। मानो होनोबा दिनै जोंनि आथिखालाव सोलिबाय थानाय BTCनि गेजेराव जेबायदि अबस्था जानानै दङ, दिनै जोंनि BTR सरकार जा UPPLनि जाय परिबर्तननि नाम लानानै सरकार दादोंमोन बिथांमोना दिनैहाय जोंनि लाइमोनफोरनि नोजोरावहाय बेड पलिटिक्सआव गोलैनानै दङ। मानो होनबा दिनै बिथांमोना जोंनि BTCनि रायजो राजाखौ थगायदों, दिनै BTCनि आबादारिखौ थगायदों, दिनै BTCनि जाय बेक्तिफोरा दिनै लेबार मिस्ट्रि मावनानै दंमोन बिथांमोनखौबो थगायनाय जादों। मानो होनबा जोंनावहाय माबा मोनसे दालां बनायब्लाबो गुबुन बाहेरानिफ्रायसो फैनानै मावफैयो। सोरबा बिलासिपारानि, सोरबा गुवाहाटीनिफ्राय फैनानै मावफैयो आरो बिथांमोना बै जायगानिफ्रायनो लेबारखौबो लानानै फैखायो। दा बेनिखायनो दिनै जोंनि लेबाराबो सोरबा रं मिस्ट्रि फुंग्राबाबो बिथाङा दिनैहाय खस्थ' सोलिनानै दङ। दिनै सोरबा हेड मिस्ट्रिबाबो, राज मिस्ट्रिबाबो बा सोरबा लेबारबाबो दिनै BTCआवहाय खामानि मोननो गोब्राब जानानै दङ। दा बेफोरखौ जों लाइमोनफोरा स्टाडि खालामदों।
जे प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सरकारा जोंनि BTC-खौ माबोरै जेबायदि आरोबाव बांसिनसो पावारफुल बानायनांगौमोन हाग्रामा महिलारि सारा जेबायदि सालायबोदों बिनिफ्रायसो बांसिन पावारफुल बानायनांगौमोन मानो होनबा जोंना आरोबाव एकर्ड जादों BTC एकर्ड दा बेखौ नुनानै जों लाइमोनफोरा मोनसे डिसिसन लादों जे सोलिबाय थानाय UPPL-आव जों थाङालासिनो सरकार गैयै BPF राजनीति दोलावहाय जोङो गुड पलिटिक्स खालामनो थाखाय जोङो हाग्रामा महिलारि सारजोंहाय लोगो नांना बे BTC-खौ आरोबाव मारै साबसिन खालामनो हायो बेयाव हेफाजाब होनो थाखाय दिनै बिथांमोना फैदों फैबाय थानाय समाव लाइमोनफोरखौ लानानै BPF हानजाया गोख्रों जागोन होननानै मिजिं दङ फैबाय थानाय समाव निस्सय जों लाइमोनफोरखौ लानानै BPF हानजाया गोख्रों जागोन आरो जों अलरेडि गोख्रों जाखाबाय मानो होनोबा दिनै जों लाइमोनफोरा थियारि खालामगासिनो दङ जों रेडि जागासिनो दङ जे प्रमद बर' बिथांनि जे सालायनाय सरकार बिथाङा जे जोंनि रायजो राजाखौ थगायदों बिथाङा जे जोंनि रायजो राजानि डेभेलपमेन्टनि थाखाय जेबो मावाखै बिथाङा जे जोंनि हारिनि थाखाय जेबो मावाखै बिथाङा जे जोंनि जाय बिर जोहोलाव आदामोन दङ जाय बिर जोहोलाव बिथांमोना दिनै गाव गावनि जिबनखौ दसे दोनथ'नानैहाय हारिनि जौगानायनि थाखाय बा हारिनि मोजांनि थाखाय बिथांमोना हाग्रायाव थांनानै संग्राम खालामहैदोंमोन बिथांमोनखौ थगायदों आरो जाय व्यक्ति दिनै मार्टियार जानानै थांबाय बिथांमोननो दासिमबो मोनसेबो साख्रि होनो हायाखै बिथांमोना सेन्ट्रेल सिलेक्शन बर्डखौ नाङा होननानै हरदोंमोन आसाम गभर्नमेन्टनो दा दिनैहाय सेन्ट्रेल सिलेक्शन बर्ड गैयिनि थाखाय दिनै NDFB आदामोना साख्रि मोनाखै सोरबा एबसुआव मावग्रा आदामोना जाय गावनि जिबनखौनो सेक्रिफाइस खालामबाय बिथांमोना साख्रि मोनाखै बेजों लोगोसे दिनै जोंहा 16था डिपार्टमेन्टखौ हरदों आसाम सरकारनो 16था डिपार्टमेन्टखौ जिहेतु हरफिनदों बिनि उनावहाय जोंहा सोर्स गैयै जादों जोंनि BDC-नि रायजो राजाया फैसा गैया खस्थ' मोनगासिनो दं मानो होनबा जोंनाव डिपार्टमेन्ट गैया फैसा जे जोंनाव सोर्सआ जे फैनांगौ बे डिपार्टमेन्टनि थ्रुयै जोंहा कालेक्शन जानानै सोर्स फैयोमोन दा दिनै सोर्स गैयिनि थाखाय दिनै जोंनि रायजो राजाया खस्थ' मोनगासिनो दं दा बे गथै गासिबखौबो लानानैहाय जोंहा दिनै प्रमद बर' बिथांनाव हिसाब लानो थाखाय जों लाइमोनफोरा जानजि खाफ्रागासिनो दङ आरो आंनि बुजिनायावहाय दिनै जोंल' नङा आरो हाजार लाइमोन जाय बिथांमोना दिनैहाय पलिटिक्सआव ओंखारनो हायाखैबाबो जाय बिथांमोना फरायगासिनो दं बा गुबुन जायगायाव बा गावनि न'खरखौ सालायनो थाखाय माबा मोनसे खामानियाव एंगेज जानानै दङ बिथांमोनाबो जोंजों लोगो जानानैहाय थाथ'आलासिनो बा दिनै मेङालासिनो प्रमद बर'नि सालायनाय UPPL सरकारखौ हिसाब लानो थाखाय जों थियारि जागासिनो दङ फैबाय थानाय MP बिसायख'थिनि थाखाय बेसेबां थियारि BPF हिसाबैहाय जों क'क्राझार समस्ति आरो दिनै जोंहा दरं उदालगुरि समस्तियावहाय जोंहा फार्स्ट पजिशनाव दङ मानो होनोबा दिनै जोंना हाग्रामा महिलारि सारनि दैदेननाया जेबायदि मोजां खामानि मावबोदोंमोन बेखौ निस्सय जोंनि रायजो राजाया बावाखै जेबायदि जोंनि इउनिभार्सिटि लुनानै होदों साराहाय मेडिकेल कलेज लाबोना होदों दिनैहाय जोंना उदालगुरियावहाय इन्जिनियारिं कलेज जानो थांगासिनो दङ इउनिभार्सिटिनि केम्पास जानो थांगासिनो दङ बे सारनि जे कन्ट्रिबिउसन होबोनाय बेखौ निस्सय जोंनि फरायसाफ्रा बावाखै जोंनि लाइमोनफोरा बावाखै नंखायनो हाग्रामा महिलारि सारा जोंनो 17 बोसोराव जिखिनि होदों जों आरोबाव एबार हाग्रामा महिलारि सारनो होफिननो थाखाय थियारि जागासिनो दं आरो बे एकमात्र उपायल' BPF राजनीति दलखौ सापर्ट खालामनानै बा भट होनानै जोङो जय जगथ' खालामनानै मोननैबो MP सिटआव देरहानायनि जोंहा टारगेटआव दङ गोजोन्थों नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि